आयं बेसे गोबाव जाखो नों बिदि माने बिजनेस खालामनाया? 17-18 बोसोर जाबाय। आयौ बिनिफ्राय बेजों माबा मा होनोमोनलाय न'खर सालायनो हायो आयं? एसे सालायो खुनुरुखुम। नों कय बोसोर जाखो बिजनेस खालामनाया? 2 बोसोरल' जाबायहाय बाबु। आच्छा ओमफ्राय बेजों न'खर सालायनो हायो दा? न'खर सालायनो हायो खुनुरुखुम। कय बोसोर जाखो बिजनेस खालामनाया? आंना मथा-मथि 40 बारबाय। 40 बोसोर बारबाय। सेंग्रानिफ्रायनो होदों नामा? औ सेंग्रानिफ्रायनो। कय बोसोर जाखो नों बिजनेस खालामनाया? 10 बोसोर फुरा। बा कय बोसोर जाखो बिजनेस खालामनाया? 3 बोसोरल'। बिराद खम होनबालाय। सोलिनो हाया। गारगोनसो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौहाय नैबे गोदान भिडिअआव बयखौबो बरायलायबाय आरोना। बिनिफ्राय दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन आरोना। मानो होनोब्ला आं दिनै माने सुनिबार बाजारावहाय जोंहा हगमा बाजार जायो सुनिबार बाजारावहाय बेवहाय माने बाजारफ्रा माने मैगं थाइगं फानफैयो, ड्रेस फानफैयो। बिथांमोनावहाय आङो दिनै सोंगोन आरोखि ना माने बिजनेसनि सोमोन्दैहाय बेसे गोबाव बिजनेस खालामबोखो, बिनिफ्राय बेजोंहाय माने न'खर सोलिनो हागोन ना हाया बिनि बादैहाय सोंनाय जागोन आरोखि ना। दा दिनैनि भिडिअखौहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय, इन्टारेस्ट जागोन आरो एसे नलेज मोननो हागौ बिजनेसनि सोमोन्दै आरोना। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर, मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। लोगोफोर आङो दा माने बाजारावहाय सफैबाय। बिनिफ्राय हारसाबाबो बर'बाबो सोंगोन आरोखि। ओमफ्राय फार्स्टआवहाय बर'नि सोंग्रोगोन आङो। सोरबा माने जोंना हारसाफ्रा माने बर'बो गोरों नालाय। दा आं बारा मानसिफोरनाव सोङा, सिनायनायफोरनावल' सोंगोन आरोना। दा नैबे मादैनाव सोंसै आरोना, बिराद बर' गोरों बियो, लकेलनिनोखा। ओमफ्राय बेनाव मैगंखौ मा दं नायगोरदो। फुरा मैखुन दंबावोसो नै। ओमफ्राय दा आं नैबे मादैनाव सोंसै। आच्छा मादै, नों कय बोसोर जाखो बिजनेस खालामनाया? 2 बोसोरल' जाबायहाय बाबु। आच्छा ओमफ्राय बेजों न'खर सालायनो हायो दा? न'खर सालायनो हायो खुनुरुखुम। न'खराव बेसे बुरजा दं? न'खरा दङ 7 गाहाम। 7? आच्छा खस्थ' जायोना? खस्थ' जायो औ। लकेसनखौ सोंनो बावदां, अबेनि? आंना गामिया माबा सेलखांख्रिनिसो। सेलखांख्रि। आच्छा बर' गोरोंथार जोंहा मादैया बिरादनो। आं बेसेबां केजि होनदों? 30 थाखा केजि। आच्छा आं नै दा आयंनावहाय सोंसैलाय आरोना। फार्स्टआवहाय आयंनि दखानखौ नायग्रोदो नै, मैगं फानो बे आयंआ। बेनिफ्राय ओरै नाथुर जुनाय, ना गोरान, ओमफ्राय दाउदै बायदिसिना। ओमफ्राय नै मा होनोमोनलाय बेखौ आयं? खारै। आच्छा दा आयंनाव सोंसै। ओमफ्राय आयं बेसे गोबाव जाखो नों बिदि माने बिजनेस खालामनाया? 17-18 बोसोर जाबाय। आयौ बिनिफ्राय बेजों माबा मा होनोमोनलाय न'खर सालायनो हायो आयं? एसे सालायो खुनुरुखुम। खस्थ' ना? ओमफ्राय दस्रा दिनावबोथ' फानबाय थाखायो आयं नों? औ अना बाजारावहाय। औ दे आयं मोजां दे। लोगोफोर दा नैबे आदानाव सोंसैलाय, बुहुद फुराना जाबाय बियो। दादा कय बोसोर जाखो नों बिजनेस खालामनाया? 10 बोसोर फुरा। बा ओमफ्राय फाननायफोरा बे सानफ्रोमबो फानखायोना? सानफ्रोमबो। औ ओमफ्राय बेजों न'खर सोलिनो हायो? हायो। मोजाङैनो दा ना खुनुरुखुम? खुनुरुखुम ना? खुनुरुखुमसो जायो। खुनुरुखुमसो जायो। एसे गाज्रि जाबाय नालाय। औ माने खम जाबाय आरोना बायनाया। दा नै आदानावहाय मा दङ नायदो। मुरि मोनलाबायो, खाग्रि मोनलाबायो, गासिबो दंजोबो आरोना। ओमफ्राय आदा हिन्जाव लाथ'गोन ना लाथ'वाखै नोंलाय? लायाखै दाव। लायाखै। नम्बरखौ? होमबालाय नै सिख्लाफ्रा बर'फ्राबो गोसोनो हागोन बर'खौ। दा लोगोफोर आङो एसे सेन्देल फायखारिफोरनावहाय सोंनो नागिरदों आरोना। नैबे फार्स्टआवहाय नैबे आदैनाव सोंग्रोसै। माने बेयो बर' भाषाखौ बुजियो ओमफ्राय होननो रोङा आरो, ओंखायनो आं एसे हिन्दीनि सोंसै, आंबो हारसा रोंजोबा। एबा आदैनाव सोंसै, दादैनाव सोंसै। बिजनेसा कय बोसोर जाखो नोंना? कितनी साल हो गए आप बिजनेस? 13-14 बोसोर होइसे ना? अच्छा उससे घर चला सकते हैं? चला सकता है ना? थोड़ा बहुत चल जाता है। आप कहाँ से हो? शीतला। शीतला वाह दे बहुत अच्छा है। देखो देर सेंडल पूरा नैजोंसो बर' रोंगौ जोंना आदामोनहा। लोगोफोर जोंहा दायो नैबेनि फादार दं। बाबा ना?
थुरबादा औ काका आदसा आंकोल आदसा नैबे आंहा मा होननांगौ आयंखौनो होनसैलै आंकोलनाव सोंसै एसे बर' बुजियो बा एक्सपार्टखा आदै खय बोसोर जाखो नों बिजनेस खालामनाया मेरला 10 बोसोर 15 बोसोर होइसे ना 20 years अच्छा न'खर सालायनो हायो घर चला सकते हैं नि खस्थ' ना मानो सालायनो हाया जाखो सेल जागोन ना जाया जाया ना खम आदसा एसे नायहरदोब्रा दे एसे बेनावहाय बायना होबानो जाबाय अबे बाजाराव फानो बोराय हइसे ना बोरा हइसे दा नैबे आदैनाव सोंसैलाय सेन्देल फानो बेनावबो बिराद मोजां मा बाजाराव फानो दतमायावबो फानखायो ना सब आरो गोजान बावरागुरि कुसुगाव बालांगा आदसा ओमफ्राय बिदिनो खय बोसोर जाखो बिजनेस खालामनाया 3 बोसोरल' बिराद खम होमबालाय ओमफ्राय न' सालायनो हायो न'खर सालायनो हायो घर साला सकता है नङा माने सोलिनो हायो नामा सोलिनो हाया गारगोनसो अखा थमब्लेट खस्थ' ना बहुत खस्थ' आरो सेलबो जाया माबो जाया ना खम फुजा दिनाव एसे सेल जायोदां आदायासो जा मिनिबाय दे होमबा आदै ओमफ्राय नै माने ब्र'आ साथा फानो बाजाराव दिनै फानाखै फानबाय आदसा ओइथिं दं खबर सबर मोजां ना नोंहालाय खय बोसोर जाखो 5 बोसोर आदसा दे बरिया दा नै आदैनाव सोंसैलाय अच्छा अंकल अब कितने साल हो गया बिजनेस कितने साल हो गया अभी बिजनेस बहुत बुरा चल रहा है कितने साल हो गया मेरा दुकान करने में 10 साल हो गया 10 साल हो गया क्या अब उससे घर चला सकते हैं चलते हैं कुछ दिक्कत होता है थोड़ा दिक्कत होता है ना अच्छा कभी सेल नहीं होता है ना अच्छे से अच्छा खेत में काम चल रहा है ना इसलिए बाजार में बेचा किना कम हो रहा है हाँ संसार चलाना दिक्कत होता है अच्छा ठीक है नै सेन्देला नायना लादो आंनाबो बारा जायालै ओमफ्राय मा बायलायखोब्रा नोंलाय मा बायदों दे जेबो नङा मा लाखो सिख्लासो जाबाय नामा नोंलाय सिख्ला जाबाय आदसा नै सिख्लाबो जानांगौना बेनाव सोंसैलाय आदै बर' बुजियो ना बेनाव सोंथ'लालै रागा जोंनो नागिरो लोगोफोर जों दा आङो माने दा नैबे आंकोलनाव सोंसैलाय आरोना आंकोल अबेनि नों सेरफांगुरिनि आदसा ओमफ्राय खय बोसोर जाखो बिजनेस खालामनाया आंना मथा मथि 40 बारबाय 40 बोसोर बारबाय सेंग्रानिफ्रायनो होदों नामा सेंग्रानिफ्रायनो ओमफ्राय बेजों न'खर सालायनो हायो न'खर सोलियो सालायनो हायाबालाय हाखायो मानो हाया खस्थ' जायो बे मोनसेजोंल' जाया ना आरो बेलेग बिजनेस लागे ना माने हा होनांगोन गायग्रा माइ गायो माइ गायो आदसा ओमफ्राय दा सेला माबायदि सोलिदों सेला दाथ' दाल सिजोन ना मथा मथि खम 1000-1500 बिदिनो हायो खम आरो माने मानसिफोर बायनाया खम ना एसे बारा जायो आरो फुजा दिनाव एसे बारा जायो फुजा दिनाव बारा जायोना दे आदै होनबा जाबाय गोजोननाय थाबाय जेबो बायनांगौ गैया आंहा औ ओरै एखे नामा एखे आदसा दे नोंनाव सोंथ'ला दे लोगोफोर आङो बर'नि जायगायावनो बर' मानसिखौहाय सासेल' खेबनो मोनबाय आरोना बेबो मैगं फायखारि बिनिफ्राय बाद बाखि गुबुन जाथि गोजाजोब आरोना बाङालिफोर बिहारिफोर हारसाफोर बिसोरखौहाय खेबनाय जाबाय आङो मानो होनोब्ला माने जोंनि माखासे बर'फ्रा दासिमबो लाजिनाय दङ
भिडिअ खालामनो नागिरबा खेबजाया आरो लाजियोनो आरो साफा सानै दङ फैसा 10 थाखा 20 थाखा होनानैसो खेबजालायबावनाय मा होनबावनो आरोना नोंहासो फैसा मोनगोन जोंहालाय मा मोनगोन बिदि होननाय थायो आरोना बिदि साननाय दङ बिसिनावहाय ओंखायनो खेबजाया आरोना ओंखायनो होबाय आं बाङालिफोरखौनो खेबबाय माथो होबाय दिनै कन्टेन्ट खालामनांगौ इसियारा माने बाजारावहाय बर'फोर बाङालिफोर माने बर'फोरखौ बांसिन खेबनो लुबैदोंमोन आङो दा हनै बर'फ्रानो खेबजाया माथो उफायबाव खेबजाया नालाय आंबो खेबासै दाय जानो नङाब्ला ओंखायनो आङो एबार बे बाजारफ्राव भिडिअ खालामनायखौ बन्द' खालामसै आं माने गुबुन जाथिफ्रासो बाङालिफ्रासो माने बारसिनलायो आरो भिडिअ खालामनायखौ नुवाखै बिराद इन्टारेस्ट मालाय बर'फ्रा बे आयं सासेल' आरोना दा बेखौ मा होनबावनो आरोना लाजिनाय दं जोंनियावहाय माने बिजनेसा फिसा नालाय ओंखायनो लाजियोनो मालाय बे बाङालिफ्रा बिहारिफ्रा माने सेन्देल दखान माबा दखान होयोना बिसिना गिदिरनो ड्रेस होग्राफोरना गिदिरनो बिसोरखौ खेबहैथां माथां होनो ओंखायनो खेबबाय आङो बर'फ्रा खेबजाया रागा जोङो भिडिअ खालामबा दासिमबो लाजिनाय दं मा होननो आरोना गाज्रि बायदिसिना होनबाबो दाय जागोन खेबजाया नालाय खेबजाया जेबो नङा आं खेबासैबो सासेल' आयंखौ खेबबाय दा भिडिअआ आं लुबैनाय बायदि जायासै आरो दा नोंथांमोनहाबो जेबो साननो नांला नोंथांमोना जोबजासिम नायदोंब्ला कमेन्ट खालामहरबानो जाबाय माने एबार बाजारावहाय माबायदि भिडिअ लाबोनो नोंथांमोना कमेन्ट खालामहरदे लोगोफोर कन्टेन्ट मोनसे लाबोनो आङो नोंथांमोना मानो कमेन्ट खालामा कमेन्टखौ खालामथारा नोंथांमोनहा खालामहरब्रा ओमफ्राय लाइक खालाम मानो नायनानै ब्लड थाङो मा नुनायनि मानो थुनानै नायो दे एसे सापर्ट खालाम लोगोफोर दे लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय